गासैनि सिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबोबाय। गेदेमा रायजो राजा नोंथांमोन, बे आसामाव सा सानजा भारताव मंगलिया फोलेरफोरनि मादायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनो देरसिन। जोंनि सुबुं अनजिमायानो बांसिन, थेवबो दिनैसिम जों नासयजादों, सोबख'जादों, मुगैजादों, नेवसिजादों, बासिजादों। We are exploited, oppressed, suppressed, and discriminated by the government of India. दिनैसिमबो जों नासयजादों, सोबख'जादों आरो बासिजादों। दिनै जे जों मोननांगौमोन मानसि बायदि थांनानै थानो थाखाय गावनि सिमा, गावनि रायजो, गावनि नखर, गावनि हादोर, बेखिनिखौबो दिनै जोंनो होआखै। दिनै बै समावनो मिज'राम, मेघालय, अरुणाचलफोरखौ दानाय समावनो जुदि जोंनोबो रायजो दानानै होनायमोनब्ला बिनाय बायदि, बेखिनि समाव बिटिसिआ बिनाय बायदि, जोंनि दैदेनगिरिफ्रा बिनाय बायदि जुदि जोंनोबो रायजो दानानै होनायमोनब्ला दिनै एक्सासफोराव सारनांगौ गैयामोन। नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ प्रलेटारिएट एनडिएफआ बुजिनानै हाथियार दोननांगौ खोथा गैयामोन। दिनै एबसुआ बे उखैजानायनि हाबाफारिखौ लानांगौ गैयामोन। किन्तु दिनैसिम जोंनि जि नांनाय सोमावसारनाय बेखौ भारत सोरखारा समाधान खालामनानै होआखै। बेनिखायनो जों जेब्लासिम जों जोंनि होननानै सिमा मोना, नखर मोना, रायजो मोना, हादोर मोना, अब्लासिम जों दिनै नांनांगोन आरो जुजिलांनांगोन। जुजिनाया गोबां लामाफोर दं। दिनै जि जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानावफ्रा उखैजानानै नांदों, बेबो दिनै नांनायनि मोनसे लामा। जि हादोरा महात्मा गान्धीनि हादोर, जि हाया महात्मा गान्धीनि हा, बे हायावबो, बे हादोरावबो दिनै सानबा जाया मुवा लोङा उखैजानायखौबो दिनै नायफैयाखै। दिनै सोरखारनिफ्राय रावबो फैयाखै होननानै जों मिथिदों। जोंहा खाथियावनो मन्त्रि दं, मैदेर फिसा थैयोब्ला थांनानै गाबहैलायो। गान्दा थैयोब्ला गाबलायलायो, दंफां दाननो मोना होननानै होबथालायो। किन्तु दिनै लोङा जाया मुवा सानबा थाबाबो जानो हागौ दिनैसिम नायफैयाखै। दिनै मानि थाखाय नायफैयाखै? मानो नायफैनो हायाखै? मानो दिनै गनायनो हायाखै? जुदि भारत सरकारा जोंनि बे गोजोन लामाजों नांनायखौ जुदि गनायनो हायाब्ला, जुदि मान सन्मान होनो हायाब्ला, जों बबे लामाजों थांनांगौ? जों बेखौ बासिनानै लानांगोन। जों बेखौ थि खालामनानै लाबावनो नांगौ। बेनिखायनो दिनै आं भारत सरकारखौ जों दिनै खौसेयै जि लामाजों दावगादों बेखौ मान सन्मान होनानै गोख्रैनो गसंनो थाखाय, गोख्रैनो गनायनो थाखाय आं भारत सरकारखौ खावलायहरो। गेदेमा रायजो राजा नोंथांमोन, अराय सम खोमसिया खोमसि जानानै थाया, अब्ला सोराङा फैयो। दिनै जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावबो दिनै जि खोमसि, जि जोमै दख्लबसे खोमसिया दं, बे सानसेब्लाबो स्रां जागोन। आरो जोंबो जोंनि जि मोननांगौ मोन्थाय, बे मोन्थायखौ मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दं। गेदेमा रायजो राजा नोंथांमोन, जुदि दिनै 4-5 लाख मिज'फोरनो मिज'राम दानानै होनो हायोब्ला, 4-5 लाख मेघालय खासिफोरनो जुदि मेघालया सोरजिनानै होनो हायोब्ला, दिनै भारत सरकारा जों बर'फोरनो मानो हाया?
मानो हाया मा कारनाव हाया दिनै जों भारत सरकारा होआब्लाबो जेरैखि जाया जोंनि हादोर होननानै जोंनि न'खर होननानै जों सोरजिनानै लानांगोन अब्लासो जों जोंनि राव हारिमुजों जोंनि मान सन्मानजों जों थांनानै थागोन गेदेमा रायजो राजा नोंथांमोन जों खौसे जानायखौ दिनै सोरबा सोरबा गिदोंसै जों खौसे जानायखौ दिनै धंस खालामनो डेस्ट्रय खालामनो नाजादोंसै बेनिखायनो जों बांसिनै आरो खौसे जानांसिगोन खौसेनि लामाजों जों दावगालांनांसिगोन आं फोथायो दिनै नागा मिज'फ्रा माबोरै लाबोदोंनो जेरै मिज'राम नागालेण्ड सोरजिनानै लादों बावसोमनायजों थैजों आं फोथायो नोंथांमोनाबो जोंबो बावसोमनाय थै आरो जिउजों बर'लेण्डखौ सोरजिनानै लानो हागोन होननानै सोरजिनानै लानो हागोन